आं साखा आं जानो नै आंना फिसालाया नारेंखल बिदै लोंखांनानै दाना गोरलैखौनो अख'नो होलायबा नायजाया थाइनै गाजों नै बिदैयानो गोबाबसो गोरलैखाय आलुदो साखा दे एसा नै हाय लोगोफोर नारेंखल बिदै लोंखांबाय नै जाबाय दा जानायावल' एक्सपार्ट गथ'आनो आजनाय बिफा गुला बिफा नायथारजाला नुला मोनहा होननानै खोलिना Konselai, इसको ले लो ना, इसको दिखा। ना लोगे, क्या खाया? जो खाया है। Ana belau sini deh. Geli kan gue babab sih. Nunggu video nak seru. खोलिजोब्बाय हनै खोलिजोब्बाय जालानो माबा लाबोदों आङो